ओरैबायदि होनलायो खावसेखौ आं बाननोसै खावसेखौ नों होदो 6000 दोनोब्ला 3000खौ आं होनोसै फ्रियावनो ओमफ्राय 3000ल' नों होदेरदो होननानैहाय बहुत होनलायोमोन आरोखि ना मानसिफ्रा ओमफ्राय फ्रायनोथ' आं दोननाय जायाखिसै जेरावबो आं स्टाडि खालामखादों बेखौहाय माने बियो लं लास्टिं नङा बियो दिनै दं गाबोन गैया बियो जुवा खेला माने जायफ्रा सिगाङाव दोनगबाय खामायगबाय दा बिथांमोननि थाखायहाय मोजांनि बाथ्रा दा बेखौहाय आं स्टाडि खालामखाबाय बे माने लं लास्टिं होले होननानैहाय ओमफ्राय आं दोननायबो जायाखै ओमफ्राय आं इदियावहाय लकबो गैखा गरमबो नंखा आरोखि ना जायफ्रा थाखा फैसा मेल्ला दं माने गावनि दमजोंनो दोनदों बे आलादा बाथ्रा आरोखि ना ओमफ्राय सोरबा बायदिया सानो आरोखि ना सानथारग्राबो दङ आं बेयाव दोननानै ओरैबायदि थाखा खामायगोन ओरैबायदि रां आरजिगोन होननानैहाय मोनसे सिमां एबा मिजिं लानानै दोनग्राबो दं आरोखि स' लोगोफोर जायफ्रा बेफोरबायदि साननानैहाय दोनो बियो रं आरोखि ना ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर दाथ' KYC बिनानै दं नङा होमबा लोगोफोर सोरबा बायदिया आंनिया एथ' थाखा दंथारोमोन बेखौ बख'नांगौ मानांगौ ओरैबायदि साननानैहाय सोरबा बायदिया KYC खौबो खालामबायानो दा आंनि बायदिब्ला खालामियानो मोजां आरोखि ना साबधान दा नोंथांमोना नुखादों खोनाखादों जानांगौ ससियेल मिडियायावहाय गोबांथार कल रेकर्डिं माथिं भाइराल जागासिनो दङ सोरबा बायदिनि एकाउन्टआव 12 लाख दंमोन साफा एकदमबारे फुथ्रुफ्रा लांजोबबायनो दा गोबांथार जायगायावनो लांबाय जाहैदों दा नोंथांनि खाफालावबो गोग्लैनो हागौ दा बेनिखायनो आंनि बायदिब्ला बेफोरखौबो KYC खौबो खालामियानो मोजां आरोखि ना बिथांमोना लांदेरबावगोनसो बेफोरबायदिखौहाय ओमफ्राय गोबां जायगायावनो ओरैबायदि जादों आं खोनानो मोन्दों ओमफ्राय आं सासे आदाजोंबो कल खालामनानै रायलायहरदों आरो खोनासंलांनो हागोन आरोखि मा जाथाय जालांदों औ हेलौ मा खालामदों आदा नै ओरैनो दङलै बहुद प्रब्लेमाव गोलैना दंलायोना मानसिफ्रा ओमफ्राय दा माथो खालामबावनाय लफायनानै खाबाय हनै गोबां मानसिफ्रा नोंसिनिजोंबो दोनलादोंमोन ने दोनलादोंमोन गोबां मानसिफ्रा दोनलादोंमोन दा सोरबा बायदिया हनै बागानबारि फाननानै दोनबाय सोरबा बायदिया एग्रिमेन्ट खालामग्राबो दङ बिदिबो खालामलायबावखायो आं हरफिनगोन थैयोब्ला होननानै दोनग्रा मानसिफोर दंमोन दा बेस्राफोर दाथ' एग्रिमेन्ट लालायनायफ्राथ' बिसोरथ' मानिनाय नंलिया हरफिननांसिगोन आयै मा जाबावनांगौ जाखो दा ओरै इदि गिदिर दोननाय दंखायोमोन ना नोंसिनिजोंबो दङ एल खौसो रायलायफैयोमोन दिनै गाबोन बे बन्द जुदि सप्तासेसो थाबावगौमोन मथा मथि जाहारु सिबमा बादि सिबमा लाङासैमोन बे जोंनि एरियानिफ्राय ओरैबायदि जाबाय बुंनो थाङोब्ला नै जोङोनो हनै मानसि बुरखायाखैब्लाबो माने जों मानसि बुरखायाखैब्लाबो जा सासे सानै मोनदों जोंबो मोनाखै नङा सोदों खिन्थु अब्लाबो माने जोंनिया थैखागोन बेयो सानसे खिन्थु रिक्स गैया थैयोब्ला होननानै बुंनानै दोननायनिसै नालाय जोंनिया अब्लाबो जोङो नै दखान बाजाराव थांनो उसुबिदा मोनबावबाय होमब्ला बै बुरखायग्रा मानसिफ्रा बोरै थांबावनाय दखान बाजाराव आं बिराद सिन्था खालामबाय बिसिनि जारैबो आयै दा लोगोफोर नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय कल रेकर्डिंखौहाय गोबां जायगायावनो दङ आं खोनानो मोन्दों ओमफ्राय दा जायफ्रा वाइआ थैब्लाबो आंनि पकेटनिफ्राय आं हरफिनगोन होननानैहाय बेबायदिनो एग्रिमेन्ट खालामलायदों दा बिथांमोना मोनफिनगोन आरो जेनेबा दा बिथांमोनाथ' हरफिनाला माइखौनो दा गोबाङानो हरफिनबायबोनो आरो आंबो खोनादों आरो दा जायफ्रा मोनफिनबाय मोजांनि बाथ्रा ओमफ्राय जायफ्रा गाव थैबाय ओरैबायदि सुनिबो देनानै लाबाय दा बेफोरनि थाखायसो ओरैबायदि खाफाला गाज्रि होननानैहाय बुंनानै लानांसिगोन आरो दा बेखौनो बुङो आङो जेसेबांनाखि आइ आफा बिदा फंबाय बिनानाव नोंथांमोन बेफोरबायदि एपफ्रा बेफोरबायदि माबाफ्रा उनफ्राव फैबाय थायोब्ला बेफोरबायदियावहाय खोमा दाहोसै लोब्बा दाहोसै गावबागाव मावनानै जा बेनो बेस्ट बेनो गोजोननाय दं आरोखि होमब्ला लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय